धेमाजि जिल्लानि सिमोनदखराय एबसु 3 नं महनपुर थुलुंसि क्लाबनि बानजायनायाव एबिपिअ आरो मिसिं अट'नमास काउन्सिलनि 6 नं सानजारि नोगोर बियाबनि मददजों दिनैनिफ्राय धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनि सिङाव थानाय एसबि बर' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 3 दान बेसेन नाङै जोलुर फोरोंनाय बादाखौ जागायबाय। बे फोरोंथाय बादायाव फोरोंगिरि महरै मणिपुरनि थावनावजाम सांकेत सिंहखौ फोरोंगिरि महरै थिसननाय जादों। फोरोंथाय बादायाव गोबां सोलोंसाफोरखौ बाहागो लानायबो नुनो मोन्दों। मख'जाथावदि बे फोरोंथाय बादायाव हौवासा आरो हिन्जावसा मोन्नैबो थाखोखौनो फोरोंनाय जादों। जों दिनै सिमेन्ट दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो बोसोरफ्रोमबो बे सामार समावहाय प्रि कचिं फुटबल बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों लाबोबाय थाखादोंमोन। थिग बेबायदियैनो दिनै जोंनि ओनसोलाव माखासे दल संगठन दङ, जेरै इउनाइटेड बड' पिपल अर्गानाइजेसन, लोगोसे मिसिं अट'नमास काउन्सिलनि अननायजों जों दिनै बे बेसेन नाङै 3 दान बे फोरोंथाय बादाखौ जों दिनै मावफुंनो हादों। जा गोजोननाय मोन्दों, मानो होनोब्ला जोंनि उन्दै उन्दै जा गथ'फोरा दिनै गेलेनाय फरायनाय बेफोरावहाय एसे उनफिननायखौ जों नुनो मोन्दों, माखासे बेलेग गाज्रि फारसे थांनायखौ जों नुनो मोन्दों। ओंखायनो जाहाथे जों मोजां मोनसे लामायाव लाना फैनो हागोन नामा, बे मोनसे थांखिजों बे नोजोरजों जों दिनै इउनाइटलि दिनै 3 नं महनपुर थुलुंसि क्लाब, लोगोसे सिमेन्ट दुलाराय बर' फरायसा आफाद, लोगोसे सानजा सानजारि सोनाब सानजारि खौसेथि बर' सुबुं आफाद जों जयै बे हाबाफारिखौ मावनाय जादों। जों दिनै जाखांफुनाय उन्दै उन्दै गथ' आन्डार 13 निफ्राय आरो आन्डार 16 आरो आन्डार 20 बे मोनथाम केटेगरिनिफ्राय लानानै जोङो गथ'फोरखौ 3 मास मोनथाम फुटबल कचिं होनो नागिरदों। बेवहाय जोंहा गोबां थांखि दङ, जाहाथे जाखांफुनाय गथ'फोरा उन्दै उन्दै गथ'फ्रा गेलेनायजों लोगोसे गावनि लाइफखौ माबोरै दानो हायो बेखौ जोङो सिन्था खालामनानै मिसिं अट'नमास काउन्सिलनिफ्राय बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो मोजां खेलुवे गेलेग्रा गथ'फोरखौ दिहुननो थाखाय मोनसे सिद्धान्त लादों। जेरै फुटबलाल' खेल नङा, जेरै बेवहाय भलिबलबो थागोन, क्रिकेटबो थागोन, फुटबलबो थागोन, बक्सारबो थागोन, ओमफ्राय माबाबो थागोन, मा होनो उसुबो थागोन, आर्म्स रेसलिंबो थागोन, सब बिभिन्न इभेन्ट दा अलिम्पिक रिकगनाइज गेमफोरा बेवहाय बेखौ लानानै जोङो मोनसे दाख्लै आल'सना जादोंमोन। बे आल'सनायाव जोङो खुब गुरुत्त होदों, मानो होनबा गेलेनायनि गेजेरजों जोङो जोंनि फिजिकेलि मेन्टेलि जोङो सार्भ खालामनो हायो। बे हिसाबै जोङो नैबे सानजारि नोगोरनि दिनैनि बे प्रग्राम, बे प्रग्रामा खुब माने मोजां जादों, मानो होनबा बेवहाय जथेस्थ' गथ' गथायफोर फैदों सोलोंनो थाखाय। बेखौ मिसिं साहित्य हाकित परिषदआ सापर्ट खालामदों, मानो होनबा बेवहाय मोजां गेलेग्रा गथ'फोरखौ जों निस्सय मोनगोन।